गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनै सोरांनि फोरबो दीपावली। हादरनाङै सोरांनि फोरबो दीपावलीखौ फालिदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हिमाचल प्रदेशआव रौनियानि खसाब गानना रौनियाफोरजों दीपावलीखौ फालिदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रबिबारनि फुङाव रौनियाफोरजों दीपावली फालिनो थाखाय हिमाचल प्रदेशनि लेपचायाव सौहैदोंमोन। 2014 मायथाइयाव गोहोआव फैनायनि उननिफ्रायनो गाहाय मन्त्रि मदिया दीपावलीखौ फालिनो थाखाय रौनिया हानजाफोरजों दावबायगासिनो दङ। बे दावबायनाय समाव बिथाङा रौनिया हानजानि मावथिफोरजों सावरायलायो आरो फोरबोखौ फालियो। रौनियाफोरजों फालिनाय बियो बिथांनि गुथि दीपावली फोरबो फालिनाय जागोन। हादराव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया बांदों। हादर सावस्रि मिरुआव सानै उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामनाय साथामखौ पुलिसा हमबाय। हादर तालुकाव मोनसे गुदि सावस्रि मिरुनि सिङाव गंसे सोरखारि थाग्रा फरायसालिनिफ्राय सानै उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोजों लोगोसे साथाम सुबुंखौ खानाय जादों। बे जाथाया साननैसो सिगां फरायसालिनि गोरायुङा पुलिस थानायाव गसर थिसननायनि उनाव सोराङाव फैदोंमोन। दायनिगिरिफोरनि सिनायथिखौ फरायसालिनि डि ग्रुपनि मावख'गिरि सुरेश, पिएचसिनि रैखाथि आइजो मावख'गिरि चन्दना आरो बेनि मोजां मोननाय बिनय कुमार होनना मिथिनो मोन्दों। सुलुंनि बायदिब्ला सुरेशआ थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायनाय हिनजावसाफोरखौ पेरामेडिकेल स्टाफनि थिसननायनि थाखाय हाबनाय आनजाद लिरनायाव मदद होनायनि मुङाव पिएचसिआव जिनाहारि खालामो। देग्लायनि बिएस कलेज स्टुडेन्ट इउनियन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि बिसायख'थियाव बर' फरायसाफ्रा गासै 4 मासियाव देरहासार जानो हादों। प्रेसिडेन्टनि मासियाव खन्थाइ लाहारि, भाइस प्रेसिडेन्टनि मासियाव बिलिना गयारि, एजिएसनि मासियाव समायना बसुमतारी आरो माइनर गेम्स सेक्रेटारि महरै कमल बसुमतारीया देरहासार जानो हाबाय। गसाइगाव महकुमानि बुरासारा गामियाव हरखाबै हाग्रानि मैदेर फालिफैदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगावनि बुरासारा गामियाव थांनाय हराव हरखाबै मा-9 हाग्रानि मैदेर फालोआ रायमना हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरना फैनानै बुरासारा गामिनि औवा बागानाव हाबनानै थाफैयो। मैदेरनि हरखाबै नुजाथिफैनायखौ नुनानै बुरासारा गामिनि सुबुंफ्रा गिखांनाय मोन्दों आरो गिनायखौ नागारनानैबाबो मैदेरखौ नायनो आरो हाग्रा ओनसोल फारसे हरफिननो थाखाय नाजादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफ्रा। मोनसे दुखुनांथाव खौरां, मबाइल नायबाय थानायावनो सासे बर' फरायसुलाया जिउ सनितपुर जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं दमनपुर गामिनि गजेन बसुमतारी आरो बिमा समिला बसुमतारीनि फिसाजो थरायना प्रियंका बसुमतारीया मबाइल नायबाय थानायावनो हरखाबै जिउ गोमायो। प्रियंका बसुमतारीया मडार्न पाब्लिक सिनियर सेकेन्डारि इंलिश स्कुलाव 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बर' फिसाया ग्रेन्ड ग्लबेल उइनार जादों। फेशन मुलुगाव बर' फिसानि देरहासार आगान। बर'नि गाननाय जोमनायखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो गोसो गुदुं आबादारिनि फिसा रिम्फी दैमारिया उदालगुरियाव गोग्गानाय लाबोदों। टंला जौमा फरायसालियाव डिग्रीआव फरायफुनाय रिम्फी दैमारिनि ग्रेन्ड ग्लबेल उइनार बिमुं देरहासारनायाव बाख्नायदों टंला कलेजआ। खस्थ'जों नाजानाय आरो गावनि गोथौ फोथायथि थायोब्ला जायखिजाया खामानियाव जाफुंसार जानो हायो, बेनिनो बिदिन्थि रिम्फी दैमारिया। बावैसो सिगां गवायाव जानाय मिस्टार एन्ड मिस स्टार अफ इन्डिया फेशन श'आव ग्रेन्ड ग्लबेल उइनार बिमुंखौ आवथायनो हादों उदालगुरि जिल्लानि फकटपारा 1 नं मास्क'व गामिनि रिम्फी दैमारिया। राजस्थानाव मोनसे मुगैथाव, लाजिथाव, सोंखारिथाव जाथाय। जिनाहारि खालामनो नाजानायनि उनाव 40 बोसोर बैसोनि आइजोखौ बुथारदों। पुलिसा 120 सीसीटीवी केमेरानि फुटेज बाहायनानै बुथारग्राखौ खानो हादों। उदयपुर पुलिसा सासे 40 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानायाव फेलें जानायनि उनाव बुथारनायनि दायाव हेमल मुंनि सासे सुबुंखौ खादों। रिपर्टनि बायदिब्ला बुथारजानाय खालिबाया सासे बोरमा फिसिग्रामोन। खालिबाय आरो हेमलआ लोगोमोन। बुथारजाग्रा न'खरनि सोद्रोमाफ्रा पुलिसनो बुथारनायनि बागै खौरां होदोंमोन। दायनिगिरिखौ नागिरनो थाखाय 5 हानजाफोरखौ थिसननाय जादोंमोन। 120 सीसीटीवी केमेरानि फुटेज नागिरनायनि उनाव पुलिसा दायनिगिरिखौ सिनायथि होयो आरो हमनो हायो। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ।
रादाबा एसेनोसै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।